हेल' लोगोफोर नै दिनैनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ बयखौबो आंनि चेनेलाव बरायहरफिननाय जाबाय। ओमफ्राय नै आङो दाख्लैबावैयो हाथाइ सानायनि मुलि देदोंमोन ना हाथाइ एम्फौ जानायनि बेखौ आङो खनसे देनायावनो आन्दाज मोनदों आरो माने आंनाव हाथायाव एम्फौ जामारदोंमोन। ओमफ्राय बे मुलिखौ देबायना आङो बे मुलिखौ देनाय लोगो लोगोनो आंनाव बेलासिनिफ्रायनो सागादों आरो हाथाया नङाब्ला आङो मुलि जायाबानो थानो हाखायामोन हाथायानो जिबायदि साखायोमोन ना। ओमफ्राय मुलिखौ देनाय लोगो लोगोनो सागादों आरो ओमफ्राय आङो खनसे देखांनायनि उनाव नेक्स्ट देयावनो देफिननो नागिरदोंमोन आरो ओमफ्राय बे मुलिखौ देयोबाथाय खननै खनथाम बेफोरबायदि देनांगौ आरो ओमफ्राय सान्दुं गोसा नांगौ नालाय मैया दाख्लैयो फुंखिनियाव सान्दुंआ एसे दुंलेलेमोन आरो बारा सान्दुं गैयामोन ओंखायनो आं देनो हायासै आरो ओमफ्राय साननै गेप्स थाबाय गेजेराव दाख्लै आं मुलि देनायनि नेक्स्ट दे सानसे ओमफ्राय मैया सानसे गेप्स थाबाय आरो गेजेराव ओमफ्राय आङो दिनैसो देनोसै ओमफ्रायो एम्फौआ दिनै ओंखारोना ओंखारा नायनोसै आरो एम्फौआ फार्स्ट दिना ओंखारखाया आरो बारा ओमफ्राय नेक्स्टआव एसे नुसिनो आरो एम्फौखौ ओंखारनायखौ होमबा आं दानिया भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै नायलांदो नोंथांमोनाबो जुदि नुयोबाथाय दिन्थिगोन आं नोंथांमोननोबो। नै आङो मैगं माखाखौ बुथुमखाना लाबायमोन आरो दहायनो ओमफ्राय दा आङो थालिरनि माबाखौ लायनोसै आरो नैबेयाव दाखालि बख'खान्दायानो थालिरनिया आयौ नै आय गैबाङा नै एसेल' मोनथारबाय जासिगोन बेनो देहैनोसै आङो। देलायबाय दाखालिनिसो नै देखांलायबाय दा सान्दुंआव दसे गोबावैनो दोननोसै आं ओरै फोराननाय बायदि नै खोलोमलायबाय बेफोरबायदि दोनथ'नोसै आङो एख' नुवाखैना इयाव दायो नायफैगोन। ओमफ्राय नै दिनै सान्दुंआ जि गोसाखा ओंखायनो आङो दिनै देलायबाय आरो मैयाफोर बेफोरबायदि गोसा नङामोन दुंदोंबाबो एसे बेलासियावसो दुंदों आरो फुंखिनियाव एसे मोले मोले जादोंमोन मैयायो। नै बेफोरबायदि फिसा फिसा गुफुर गुफुर जायो आरो एम्फौआनो बिदि गोमाबाय दहाय नुदोंमोन आं। एम्फौखौ नायबाय थायासै आङो सान्दुं गोसानि ओमफ्राय बिदि नायलायाबाबो जायो आरो ओरैनो देना दोनबानो जायो।
ओमफ्राय सोरनावबा बेफोरबायदि जाफेरदोंबा हाथाइ सानाय जादोंबाथाय देना लाबानो जाबाय आरो हामथारो आंनाबो हामबायानो ओमफ्राय हामबाबो आङो खनसे देबावगोन आरो खननै खनथाम देगोन आङो दिनै खननै जाबाय खनथाम देगोन खनसे देबावनो दङ होमबा लोगोफोर आंनि दिनैनि ब्लगा बेखिनियानोसै लोगो मोनलायसिगोन नोंथांमोनखौ नेक्स्ट ब्लगाव बाय बाय